हाय लोगोफोर, दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय। लोगोसे दिनैनि बे इउके बर' प्रडाक्ट इउट्युब चेनेलनि जानानै नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनोबो अननाय बावहरनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो फोरमायनो सानदों बा नोंथांमोननि सिगाङाव बे दिनैनि गोदान फ्रेश भिडिअआवहाय बेनो जे माने मोनसे न'खरनि पके बुंनो नागिरदों आरोना। दा मोनसे न'खराव जेरैहाय जोङो माने गोबां नुनो मोनो ना, दा बे गोबां बे न'खरनि गेजेरावहाय माखासे मा जायो, गारजेनफ्रा माने बहुत गोरोन्थि मावो आरोना। बे गोरोन्थिखौ लानानैनो आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो शेयार खालामनो नागिरदों। दा नोंथांमोना जुदि बे आंनि भिडिअखौ जुदि गिबियाव नुदोंब्ला फार्स्ट टु लास्ट नायलांनांगोन, अब्लासो माने नोंथांमोननिफ्राय आं आसा खालामनाय थाबाय। आरो फार्स्ट टु लास्ट नायोब्लासो नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ माने बुजिना मोनो आरोना। आरो लोगोसे जुदि आंनि इउके बर' प्रडाक्ट इउट्युब चेनेलाव नोंथांमोनहा जुदि गोदानब्ला बा गिबियाव नुदोंब्ला हायोबा अन्नानै साबस्क्राइब खालाम। लोगोसे आगदाथिंजानि बेल आइकनखौ थुनानै हो, जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंथांमोननियाव माने गिबियावनो सहैनो हायो ना। आरो लोगोसे लाइक खालामना। दा बेनो जे जोंनि बे बर' माहारिफोरनि गेजेराव मोनसे न'खराव जेब्लानाखि न'खर दायो ना, जेब्लानाखि न'खर दायो अब्ला बे न'खर दानाय समावहाय गथ'फोरबो थायो, नङा होमबा? दा बै गथ'फोरखौ लानानैनो आं माखासे खोथा बुंनो नागिरदों, जाहाथे बै गथ'फोरा जाहाथे इयुनावहाय मोजां जानो हायो ना। जायनिखि न'खराव जे गथ'आ जोनोम मोनदों, बै न'खरनि बिमा बिफाया जे मा खालामनांगोन, गावनि गथ'नि सायाव बा गावनि जोनोम होनाय गथ'फोरनि सायाव मा खालामनांगोन, जोथोन लानांगोन। नाथाय जोंनि बिमा बिफाफ्रा मा खालामो, उल्थासो माने मा खालामो, गाज्रि आखल दिन्थिनानै जेनेबा फरायसाफोरखौ बा गथ'फोरखौ, गावनि निजेनि गथ'फोरखौ मा गाज्रि खालामनायाव मोनसे लामाखौ लायोना। दा बेखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव बेनो बुंनो नागिरदों जे दानि बे परिस्थिति नुनायावहाय ओरैबायदि, जायनाखि बिमा बिफाया ना, दा जोंनि बर' माहारिफ्रा बयबोआनो मा लोङो, जुमाय लोङो ना, जौ लोङो ना। नाथाय बै जौ लोंनाय समाव बा हमनानै ला बिमा बिफाया जेब्लानाखि जौ लोंदों, नाथाय बे समावबो गावनि जे जोनोमगिरि गथ'फोर बिसोरबो बै फरायसाफ्रा मा खालामदों, स्टाडि खालामगासिनो दंमोन ना। बै स्टाडि खालामबाय थानाय समाव जे खाथियाव थानानै ना, बिमा बिफाया खाथियाव थानानै बा सोरबा गामिनि सोरबा फैनानै जेनेबा फरायनाय खाथियाव मा खालायो, जुमाय लोंबाय ना, जुमाय लोङो बा हयथ'बा दावराव खालायो ना। जुदि जुमाय लोङोब्ला मा, बै गथ'फोर फरायनायफ्रा मा जागोन, बिसिनि जे मा खालामनाय, बिसोरनि जे फरायनाय माखासे गियान लानाय बा बिनि माने गावनि थाखाय नांगौ बुस्थुखौ बिसोर माने जेरैहाय फरायदों, थिग बेबायदिनो बिनि फिथाइखौ बिसोरनो नांगौ ना। बे समावहाय जोंनि माने गारजेनफ्रा मा खालायो, बे समावनो जौ लोङो बा माबा माबि जेनेबा सावरायलायो खाथियाव थानानै। नाथाय बिदि खालायोब्ला माने निजेनो गथ'आ मा जायो, गाज्रियाव गोग्लैयो। मानोना गावनि नांगौखौ फरायबाय थानायाव जुदि बेलेगनिफ्राय आवाज थाङोब्ला बिसोरनि माइन्डआव मा जायो, मा लायो, सौग्रावलायो आरोना। गावनि नांगौआबो हाबनांगौ बै बायह्रानि खोथायासो हाबबाय थानानै, अब्ला मोननैबो मा जायो, टाइमा ओरैनो लस थांगोन। दा बेखायनो दा आं बेखौनो नोंथांमोनखौ बुंदों दे, जाहाथे जायनाखि फरायनाय गथ' गोनां बिथांमोननि गारजेना जाहाथे फरायनाय टाइमाव फरायनो हो। आरो लोगोसे बिथांमोननि जे टारगेटखौ नोंथांमोना सिफायना होनो नाङा। जेरैहाय बिसोरो फरायदों
एरै फरायनो हो आरो फरायनाय समाव माब्लाबाबो डिस्टार्ब खालायनो नाङा। जे बे जौ जुवाल' नङा, जोंनि बर' माहारिफ्रा माने गथ'फोरखौ दायथ' लानायानो बुहुत खम जानानै दं। बेखायनो माने गथ'फ्रा मा जायो, सोरबाया ओरैनो फरायनाय बायदियै मा खालायो, दानि जुगावथ' एन्ड्रइड मबाइल लाजोबो बयबो, नङा होमबा? फरायनाय बायदियै बिसोरो टेबोलाव जिरायगोन बा सियाराव जिरायनानै थागोन, लेखाया दांगोन, लेखाया बोलानानै दोनगोन। नाथाय बिसोरो मा खालायो, अनलाइनाव थानानैसो मा खालायो, मेसेज गेलेयो बा फेसबुक नायो बा वाट्सएप नायो, मेसेन्जार गेलेयो। थिग बेफोरबायदि दा बुहुत सोलिगासिनो दं। नाथाय बे जुदि नोंहा जुदि माबा मोनसे खालायनांगौब्ला, नोंनि बे जेनेबा गोरोन्थिखौ नोङो मावदोंब्ला, नाथाय बे गोरोन्थिनि फिथाइया नोंनाव सानसेब्लाबो नुजागोन। दा बेखायनो जायनाखि फरायसा समावहाय, फरायनांगौ समावहाय फरायनाया नोंनि थाखाय माने बुहुत इम्परटेन्ट। दा बेखायनो फरायनाय समाव बयबो बै फरायसा गथ'फ्रा मा खालायनो नाङा, गावनि टाइमखौ लस खालामनो नाङा। आरो नोंनि टाइमाल' लस नङा, बेवहाय नोंनि बैसोआबो थांगारगोन। आरो लोगोसे नोंनि बैसोल' नङा, नोंनि बे समाजाव सिनायजानाय मान सन्मानखौ नोंथाङाबो मोननाय नङा। दा बेखायनो दा आं बेखौनो बुंदों जे जाहाथे माने दानि जुगावहाय माने फरायनायानो बयनिख्रुइबो देरसिन। जायनाखि फरायनाय गैया, लाइफआवहायबो जेबोआनो गैया। नाथाय बेयो गाव गावनिसो टेलेन्ट। नोंथाङा जुदि साननो नाङा जे आं फरायनाय नङा, फरायनाय गैया होननानै जे आं जेबो रोङा बा जेबो मोननाय नङा, बेबो नङा। नाथाय बेयो गाव गावनिसो टेलेन्ट। दा बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो जाहाथे बै फरायनाय समाव, हमनानै ला न'आवनो होन, न'आव जेब्लानाखि फरायदों बेवहाय अनलाइन थानायखौ दोनथ'। गैयाब्लाबो 2 घन्टा बा 3 घन्टा नोंनि थाखाय फरायनायनि सम, फुंनि, मोनानि, बेलासिनि। आरो लोगोसे स्कुलाव थाङो, कलेजाव थाङो। नाथाय बे समावबो दानि जुगनि गथ'फ्रा मा खालायो, मबाइलावसो अनलाइन थायो, सोरजोंबा मेसेज गेलेयो, सोरजोंबा बिदि रायलायो। नाथाय बेफोर निजेनो मा, बे हेबिटआ बहुत गाज्रि। मानोना नोंथांमोना जुदि बे हेबिटखौ बाहायो थायोब्ला मा जागोन, नोंसोर माने नागारनो हायै जालांगोन। दा बेखायनो फरायनाय समाव फरायनायखौ गोसो होनांगौ। आरो जेनेबा जोंथ' अनबरथ 24 आवार्सआव जों अनबरथ जों खामानि मावाना। दा बेनि गेजेराव 12 घन्टाखौ जोङो हमनानै ला सान। दा बे 12 घन्टा सानावहाय जोङो 12 घन्टाबो जों स्टाडि खालामनाङा। जेरैहाय जोङो समजों लोगोसे खारफानानै जों खामानिखौ मावनो हायो, नंगौ। दा बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो जाहाथे गावनि लाइफखौहाय आब्रुथि खालामनो थाखाय नोंथांमोनहा जायनाखि गथ'नि गारजेन, बिथांमोनहा गथ'फोरखौ जोथोन लानांगोन। आरो फरायनाय समाव माब्लाबाबो जौ लोंनाय बा गथ'फोरखौ लाफानानै जौ लोंफानाय बा उन्दै गथ'फोरखौ जौ लोंहोनाय, बेफोर माने जोंनि बर'फोरनि गेजेराव बहुद माने बांबोगासिनो दङ ना। दा बेखायनो जोङो मा खालायनांगोन, गावनि निजेनि गारजेना बेखौ मा खालायनांगोन, जोथोन लानांगोन। जोथोन लानानै सायख'नानै खामानिखौ मावनो होनांगोन ना। दा बेखौनो आं खावलायदों नोंथांमोनहा जे बे भिडिअखौ जुदि नोंथांमोनहा नुदोंब्ला, जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना हो। आरो लोगोसे गाहायाव कमेन्ट खालामना हो ना। आरो हायोबा शेयार खालामना हो। दा नोंथांमोनजों आं बेखिनिखौनो सावरायबाय। दा बोथोराबो बुहुत गरम। दा बेखायनो सम मोनबा नोंथांमोनजों आरो फिन नुजाफैगोन होननानै आं नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय। जाहाथे आंबो नोंथांमोनजों फिन बिनिफ्राय साबसिन आरो भिडिअखौ बानायनो हायो। बेखिनियानो।